কেৱল প্ৰতিবেদন দাখিল কৰি ক্ষান্ত নাথাকে সমন্বয়ৰক্ষী সমিতি 6 জন आसाम सरकारजों दानानै होजानाय ग्रुप अफ मिनिस्टारनि जि प्रतिवेदन रिपर्टखौ जोङो नायोब्ला एसटी बि होब्लाबो खहा जाखागोन एसटी प्लेन होबाबो खहा जाखागोन थाखानाय एसटी फोरनि एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनि राइट्स एन्ड प्रिभिलेज बियो माने जेरैखि जाया खहा जाखागोन आरो नोंथांमोना नुनो मोनदों सेन्ट्रेलाव जेबो बिनि केटेगरि गैया एसटी ना एसटील' बेयाव एसटी प्लेन गैया एसटी हिल गैया एसटी भि गैया जेबो गैया सेन्ट्रेलावथ' दा थोंजोङै खहा जानाया रोखा जानानै दंखायो दा दिनै जों आसामावबो खहा जाखागोन बेयो रोखा बिनिखायनो जोंहा कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल अफ आसाम CC2नि दैदेननायाव ट्राइबेल्सफोरनि जिथुनाखि इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै मोनसे कनसाल्टिभ ग्रुप मोनसे दानाय जाबाय बे कनसाल्टिभ ग्रुपआ फैगोन विवेकानन्द केन्द्रआव 21 डिसेम्बराव बियो सावरायगोन आरो बे सावरायनायनि गेजेरजों मोनसे जिथुनाखि थाखानाय एसटी एक्जिस्टिं एससीफोरनि जिथुनाखि राइट्स एन्ड प्रिभिलेज बेफोरखौ बियो माने जेरैखि जाया माने थाखानाय एसटीफोरनि जिथुनाखि एक्जिस्टिं एसटी थाखानाय एसटीफोरनि जिथुनाखि राइट्स एन्ड प्रिभिलेज बे मोनथायफोरा अधिकारफोरा माने एसेबो माने खहा जाया माने हानि बिगिनि जाया खहा जाया बेनि थाखाय मोनसे प्रतिवेदन बानायनाय जागोन मोनसे प्रतिवेदन बानायनाय जागोन दानाय जागोन आरो बे प्रतिवेदनखौ फैगौ जानुवारि दाननि 4 खालाराव आसाम सरकारनि बेखौ गथायनाय जागोन रायजो राजानो बेनि अनगायैबो केन्द्रीय गृहमन्त्री अमित शाह बिथांनि प्रेजेन्सआव CC2 आरो आसाम सरकार ट्राइपार्टिक टक्स मोनसे 3 खनायारि सावरायनो थाखाय मोनसे थांखि लादों रायजो राजा नोंथांमोन आरो बेखौ नुनानैनो राजबंशीफोरनि जिथुनाखि नेतृबृन्द बिथांमोना मोनसे गोसोआव मोनसे माबा जादों अर जोंदों माने जायनि जाहोनाव बिथांमोनाबो थांखि लादों मानोना जोंनि बे ट्राइबेल स्टेटास होनायखौ बिथांमोना मोनसे माखासे सिमा दं होननानै बिथांमोना बुंदों माने मोनसे भेलिडिटि दं होननानै बुंदों आरो बे भेलिडिटि थानायखौ माने ट्राइबेल्सफोरखौ नायबिजिरनो थाखाय बिथांमोना मा RGI एबा NCST नेशनेल कमिसन सेड्युल्ड ट्राइबनि जिथुनाखि अध्यापक जुएल उराम बिथांखौ लोगो हमनानै माखासे गोबां सावरायनो थाखाय बिथांमोनाबो थांखि लादों मानोना बिथांमोनाबो दिनै अर जोंदों जोंनि जे कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल अफ आसामनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो ट्राइबेल्सफोरनि जे इन्टेलेक्सुयेलफोरनि जे सावरायनाय बे मेलफोरखौ नुनानै बिथांमोना माने बिसोरनि माबायाव माने अर नांदों रायजो राजा नोंथांमोन थ' बिथांमोनाबो केन्द्रीय गृहमन्त्रीजों लोगोसे RGI रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया नङा होमबा ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार अफ इन्डिया जुएल ओराम बिथांखौ लोगो हमनानै माखासे सावरायनो थाखाय बिथांमोनाबो थांखि लादों थ' नैबे एसटी जिथुनाखि बिनाय आरो प्रटेस्ट बे मोननैबो सोलिगासिनो दं मानोना बियो मोनसे बिग्राया बिबाय थागोन नङा होमबा बिग्राया बिबाय थागोन आरो होबथाग्रायाबो होबथाबाय थानांगोन अपोज खालामग्रायाबो खालामबाय थानांगोन बेखौ प्रटेक्शन खालामग्रायाबो खालामबाय थानांगोन जुदि बिग्राया बिबाय थायोब्ला आरो बेयाव जेरावबो बादा गैयाब्ला हेंथा होआब्ला बियो राजखान्थिनि बाथ्रा बोरैबा मा खालामनो गादियाव फैनो थाखाय बेफोरखौ माने मेनेज खालामनानै बोरैबा होनानै होयोब्ला होखांनायनि उनाव जेसेबां प्रटेस्ट आरो धरना होब्लाबो बियो माने बिराद गोब्राब आरो बेनिखायनो जोङो बे होयैनि सिगाङावनो
गोबां माने बेखौ मा खालामनांगोन नायबिजिरनानै खहा माबायदि खहा जागोन माबायदि मा खालामनो नागिरदों ना बेफोरखौ टटेलि जोङो नायबिजिरनानै माखासे प्रटेस्ट खालामनायनि गेजेरजों बेखौ जोङो हेंथा होनांगोन।